Hello लोगोफोर, welcome back to my channel. So लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय लोगोफोर। आङो माने दिनै बेसेबा गोबावनि उनाव आङो भिडिअ खालामलायबाय आरोना ब्लग भिडिअ। ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान दंब्ला आंखौ साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर। आङो दायो खामानि मावबाय थादों आरोना। ओमफ्राय गोसोखांबाय आङो मोनसे ब्लग खालामनोसै होननानै आङो सिथ्ला माने ओरैनो उसुंथिं सिबबाय थादों आरो आङो माने माइ दोनफैनाय जायगाया एसे जिगाब हेरि जाना दंमोन नालाय बेखौ सिबगासिनो आङो। ओमफ्राय ब्लग खालामनोसै होननानै आङो बे भिडिअखौ खालामबाय आरोना लोगोफोर। नै जिगाब सिबबाय थादों आरो जिगाब गोजा ओमफ्राय त्रिपाल ओमफ्राय माइ दोनफैनायमोन आरोना लोगोफोर। माइ दोनफैनायखाय जिगाब जादों बेयाव। ओमफ्रायो बिथिंजायो आङो मा खालामदों नायनो नै आङो माइ लामदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय माइ लामदों ओमफ्रायो इथिंजाय दङ नै बिथिंजाय दङ लोगोफोर मुला गोरान फोरानदों आरोना लोगोफोर। नै मुला गोरान गोजा आरोना बियो मुला गोरान गोजानि इथिंबो मोनसे इथिंबो मोनसे इथिंबो मोनसे मुला गोरान फोरानदों आरो ओमफ्राय इथिंजाय माइ फोरानदों। ओमफ्राय इथिं ओरैनो सान्दुं सायो आरोना लोगोफोर। ओमफ्रायो बिनिखायनो नैबे लेथ्रा जानायखाय आं सिबदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौ साफानायनि थाखाय सिबबाय आरो आङो लोगोफोर। ओमफ्रायो बेखौनो ब्लग मोनसे खालामना होनोसै होननानै आङो खालामनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्रायो मारै नुदों नोंथांमोना आंखौहाय माने आङो बेसेबा गोबावनि उनाव भिडिअ खालामनायनि जाहोना जाबाय आङो बिराद गोसा लोमजादोंमोन आरोना लोगोफोर। नोंथांमोनाथ' फार्स्ट भिडिअ नुखाबाय माने आंनि लोमजानायनि ससे भिडिअ होदों आङो। लोमजानायखौथ' होआखै माने हस्पिटालफ्राव थाहैलायनाय बिदिथ' जायाखै आरो होमबाबो डक्टरनाव थांदों। डक्टरनाव चेकआप खालामनानै माबा माबि मुलि जादों जानानै ओमफ्रायो बिदिनो दायो एसे मोजां जाबाय लोगोफोर। बेनि थाखाय आङो एसे लेथ्रा नुदों नालाय बेफोरखौ जिगाबखौ ओमफ्राय बेखौ साफा खालामदों आरोना लोगोफोर। स' बिदिबा नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ। ओमफ्रायो न'आ बिथिंजाय बिराद लेथ्रा दै ओमफ्रायो हानि न' नालाय बिथिंजाय लोगोफोर फिसालाबो दं नालाय फिसालाखौबो एसे आन्दाज लानांगौ जायो आरोना खामानि मावबाबो माने बैयावनो गेलेगासिनो दं आरोना माथो खोनादों लोगोफोर। होमबाबो सिबबाय थानोसै आरो आं ओमफ्रायो बिदिनो गेलेबाय थायो आरोना गेलेगासिनो आं। ओमफ्राय नैबे माइखौ बिरलायनोसै आरोना लोगोफोर। खोमसि नुदों बोरैबा खोमसि बे माइखौ बिरलायनोसै लोगोफोर। ओरै गाखोना होनोसै फुङाव बिरना होनाय फार्स्टआनो आरोना ओरै गाखोनायसै थाब राननायनि थाखाय गोबा होदो आरो गोबा होदों थाब रानथों होननानै। ख्रिस्टमासबो नालाय ख्रिस्टमासनि थाखाय अखा दोनजोबनांगौ होननानै लामना लाखाबाय आरोना लोगोफोर। फिसालाया मा खालामनानै थाबाय थादों नायनोसैलाय लोगोफोर। फेन गैया नै गेलेगासिनो खिदों ना मादों नायनोसै। लोगोफोर बेखौ लामहैसैलाय लोगोफोर। ओमफ्राय फुङाव दुगैनायमोन लोगोफोर। नै फिसालानि गांनै ओमफ्राय दिनै एसेल' आरो जियाहाय। दाउ हमना दोनदों आङो मैया लोगोफोर बेखौ नायनि र'। आंजों लोगोसे दाउ मासेखौ नायनि लोगोफोर। बेसे गिदिर नायनो हागोन आरोना दाउखौ। दाउफोराव होसोबावगोन आङो लोगोफोर। मासे हमना दोननानै मुलि होनोसै आङो मानसि जाग्रा पेरासिटामलखौनो होना होगोन आङो। थांगोन ना थाङा नायनोसै लोगोफोर।
Bayilah logoफोर नोगले लोगोफोर आदारानो गैया नै दहाय फिसाला गिदिरखौ आदार होफैनो होदोंमोन आरो आं लोगोफोर नै मासेल' बिराद गिदों ओमफ्रायो माबायाबो गाबनायाबो बेलेगसो जाबाय आरोना लोगोफोर गाराङाबो बेलेगसो जाबाय बेनो आङो दायो मुलि देना होनोसै आरोना लोगोफोर मानसि जाग्राखौनो होयो आङो ओमफ्रायो सिगाङाव बेमार जानायाव माने मानसि जाग्रा पेरासिटामल निमोसेलेटखौनो होनानै आङो फोथांदों आरोना सिगांनि दाउफोरखौहाय सिगां थांनाय माबायाव गोजां बोथोराव जादोंमोन आरोना दाथ' बहुत बेमार जादों लोगोफोर दाउफोरा बेमार जानो हमबाय आरोना गोजां बोथोरजों जाबजों ओमफ्रायो बिदिनो आङो मासे मासे हमबाय थागोन दाहायबो हमनानैहाय दा हरावबो हमनानैहाय आङो इसोरनो बे मुलिखौनो होबाय थागोन आरो जोबनानैहाय जोबना दोनना बिदि र' आं बेनो मुलि देनानै होगोरनि लोगोफोर स' आं माने भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला आरोना लोगोफोर स' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै माने बिनो आङो मुलि देना होनोसै पेरासिटामलखौहाय आंनाबो एसे देहाया बोरैबा नालाय ओमफ्राय माथोआ बेलेग जादों आरोना लोगोफोर आंनिया रावा बेलेग जादों गाराङा माने सोलायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बारा ब्लग खालामबाय थाला ससेल' खालामबाय आङो लोगोफोर स' बेखौनो मोजां नुदोंब्ला लाइक खालाम शेयार खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर स' आङो बे दाउनोनो मुलि उनग्लिना होनोसै आरोना जेरै बिदि खालामना होनोसै बे दाउ मासेनो स' लोगोफोर बाय बाय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो लोगोफोर बाय बाय लोगोफोर